শনিবাৰ ৰাতি 10টা বজাত এনেকা এটা তেলৰ গন্ধ ওলাল। সেই মানে বেপৰিক তেলৰ গন্ধ ওলাইছে, ডিজেল বা পেট্ৰল এনেকা ধৰণৰ। এই গন্ধটো বহুত দূৰলৈকে গেছে। এই গন্ধটো হৈছে আমাৰ এই যে চম্পা নদীৰ ওপৰেদি যে পাইপলাইনটো গেছে, সেই পাইপলাইনৰ পৰাই হৈছে বুলি মোৰ ধাৰণা হৈছে। আৰু এইটোই হ'ব, এই NTPCৰ পৰা যিটো বান্ধ দিছে, এই বান্ধটো ভাঙি যাওয়ার ফলত এনেকা ঘটনা হ'ব লাগে বুলি মই ধাৰণা কৰিছোঁ। चम्पावती दै ब्रिज सेराव दिनै अइल इन्डिया बे दाख्लै सनिबार मोनायाव पाइपआ गावदों। दा बे पाइप गावनायखौ अइल इन्डियाया माने गोदान बानायफिननो नागिरदों। दिनै जोंखौ हाग्रा एवहोदों। दा आवगोलनि जायगाजों लाङाबाबो नैबे रडनि सेर सेर लांनो नागिरदों बिसोरो टेम्परारि भाबै। दा बेखायनो जों हाग्रा एवनाय खामानि मावगासिनो दं आरोखि। ओरैनो सानबेसे सिगांनिफ्राय बे पाइपजों लिक जानानै बे गेसआ गवामोन, माने थावआ गवामोन? बेथ' दाख्लै सनिबार मोनायाव जादों। जानाया बै दै सिङावसो जादों। बे ब्रिज दैनि गाहायजों सिंजों लांनाय आरो पाइपआ सनिबार मोनायाव जादों आरो बे घटनाया। दा मैया कम्पानिफ्रा फैनानै दिनै जोंखौ खामानि मावहोबाय आरो हाग्रा एवनाय। दासिम गभर्नमेन्टनि मानसिफ्रा बे जायगासिम फैनानै नायफैखांबाय? मैया फैदों गभर्नमेन्टनि मानसिफ्रा फैनानै दिनै अर्डार होलांबाय हाग्रा एवनाय आरो केम्प बानायगोन। दा पाइपफ्राबो गुवाहाटियाव लड जाबायनो फैगासिनो दं। दिनैनि दिनाव सफैगोन आरो।